लोगोफोर आङो दा बेटारि गारिजोंहाय हिनजावखौ लायनो नागिरदों आरो ना अफिसाव रेस्टुरेन्टाव जाबोसै बायदिसिना ओंखाम उखैनाया जालायलांला नै ओंखाम दहायनिफ्राय ओंखाम उखैनाया रेस्टुरेन्ट गोजान फैनो मा होनो हिनजावा लिंहरबाय ओमफ्राय दा जाहैसै आरो दा रेस्टुरेन्टाव जानोसै मा जानाय जायो हिनजावखौ लायगासिनो आं बर'फोरनि रेस्टुरेन्टाव जाफैलायबाय लोगो जानोसैलाय एकदम बर'नि रेस्टुरेन्ट लोगोफोरखौ जाफैदों गोदानै बानायनाय जाफैदों आरो ना गोदानै बानायनाय हाथायाबो नै होरखा बेबो जाफैनो हागोन नोंथांमोना जानोसैलाय माखौ गाखौ बानलु मा लानांगौ गोदैसो जायो बानलुआ नोंसिनि अफिसनि आरो बियो बेबे नों जायासै ना मा होनदों हो नों जाला टेमथ' नाया ना गेब्लेजोबोलै थुग्लिबाथाय बरिया जाबाय जा गोथाव जायो बिबि संनाया दिनैनिखौ फेभरेट मोनदों आङो नाखौ ना गिदिरजों टेमट'जों बेनो साबसिन मोनदों सिगांनिफ्राय जानायाव खैजिद जादों आरो